माथाम थाम्फैखौ मुस्रि सिङाव सोना लालाय बे उन्दुनो हागोन हाया नङा होमबा माथामल' थाम्फै कास्टम प्रहलाद बिक्रम बे माथाम थाम्फैखौ मुस्रि सिङाव सोना ला सानसे उन्दुनो हानाय नङा बियो हरसे उन्दुनो हानाय नङा सोना लालाय रनजित सारा बे थाम्फै माथामखौ उन्दुनो हागोन हाया दिनै गरेस्वर ब्लकनि आन्दाराव बिपिएफनि वर्कार्स मिट खोब मोजाङै गाजा गोमजा जागासिनो दङ आरो बेजों लोगोसे जयनिं प्रग्रामबो दङ होनना बिथांमोना बुंदों आरो दा दसे उनाव जयनिं जागोन जों धाराबाहिक प्रग्रामखौ खालामगासिनो दङ आंखौबो बिथांमोना बे वर्कार्स मिटआव लेंहरनानै आलासि हिसाबै आं दा बे गरेस्वर ब्लकनि आन्दाराव बिथांमोनजों नुजाथि फैदों चन्दन आरो खाम्फा बिपिएफखौ नागारनानै थांबाय बेवहाय माबाफोर खहा जागोन नामा चन्दन आरो खाम्फा मोननि खोथाखौ आं बुङा बिसोरो गेदेर लिडार नालाय बुंनो समाया आरो नङा होमबा बुङाले आं बिसोरनि खोथा नङा होमबा बिपिएफआव मोजां डिसिसन लानो हाग्रा लिडार गैया होननानै बुंदों बेवहाय नों मा बुङो बिसोर गावसोरानोथ' लिडार नङा होमबा गावसोरनोथ' टप लिडारमोन बिसोर कारलाय माथो मा बुंबावनो आंलाय मिथिखानाय लिडारखौ आं मा बुंनो नङा होमबा नोंथांमोननि थाखाय बिपिएफआ खहा जाया नामा मा खहा जानोथाय मा खहा जानो नङा होमबा बिटिसिखौ जोङो रैखा खालामगोन बिपिएफनि गाज्रि समाव हाग्रामा महिलानि गाज्रि समाव जों दिनै गसंथाबगोन मा खहा जानो नङा होमबा दिनै जिहेतु नोंथांमोननि जिहेतु दला सानफा एफा सासे बारस्लायगासिनो दङ दायो बिजेपि आरो इउपिआव थांगासिनो बे बिथिङाव नोंथांमोना बेसेबांसो खहा जागोन बिथांमोना जोंनि दा बिपिएफ दलनिफ्राय साफा सानै लाना थांदों नङा होमबा खिन्थु बिसोरनिफ्राय जों 100 जन लाबोदों नङा होमबा बिथांमोना साफा सानै लिडारखौ लाना थांदों किन्तु जों 100 जन लिडारखौ बिथांनिफ्राय लाबोदों टिकेटनि जेबो परिबेस जायाखै बेखौ माला पार्टिया डिसिसन खालामगोन हाई लेभेल दङ दाथ' आरो बुंनाय बायदिबा सेप्तेम्बरावसो इलेक्सन जागोन नङा होमबा सेप्तेम्बरावसो इलेक्सन जागोन बेनिखायनो टिकेटनिथ' जेबो माबा थानाङा खाम्फा बरगयारिया जिहेतु बिपिएफनिफ्राय टिकेट मोननाय नङा होननानै थांदों होनना सानो नामा नोंथांमोना बेखौ दा आङो बुंनो साना आरो आङो बुंखाबाय खाम्फा बरगयारिमोनखौ आं बुंनो समाया बिथांमोना मा जादों हाग्रामा महिलारि सारजों बेखौ आं माने खोब बिदि मोजां एन्सार होनो सानाखै दा गोरोंखा 20 बोसोर बिपिएफआव थानानै बिथांमोनहा दा बिपिएफखौ नागारनानै थांबाय नोंथाङा मा बुंगोन खाम्फा बरगयारिमोनहा 20 बोसोर बिपिएफआवनो थाबाय नाथाय दायो बिपिएफखौ मोजां नङा होननानै बिथांमोनहा नागारनानै थांबाय मा बुंगोन नोंथाङा बे समाव आं नोंथांमोना सोंनिथांब्रा नङा होमबा बिथांमोनाथ' गोरोंखा नङा होमबा खाम्फा बरगयारियानो चन्दन सारानो बा आं कोनोबा एक्स एमएलएआनो सोंनिथिनाव सोंनिथांब्रा बिसोरो माबायदि दैदेनबोखो 20 बोसोर दिनै आं गुबुनखौ आं दुसिनो साना नाथाय आं गावखौनो बुंगोन आं जुदि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो मन्त्रि जाबायब्ला एमएलए जाबायब्ला इएम जाबायब्ला मिनिस्टार जाबायब्ला एमएलए जाबायब्ला बा मा भिसिडिसिनि चेयारमेन टिएलसिनि चेयारमेन आं जानो मोनबायबा आं ओरैबायदि निष्ठुर गोसोनि मानसि जानांगोन दिनै आं आंनि बिगोमाखौ हाग्रामा महिलारिखौ नागारनांगौबा नङा होमबा आं बोरै हागोन हाग्रामा महिलारिनि दैदेननायावनो आंखौ दिनै एमएलए खालामबायब्ला मिनिस्टार खालामबायबा एमएलए खालामबायबा इएम खालामबायबा भिसिडिसिनि मेम्बार चेयारमेन आंखौ खालामबायबा आं बोरै नागारनो हागोन हाग्रामा महिलारि लिडारशिपखौ नङा होमबा बेबायदि जुदि आं खालामोब्ला दिनै आङो हाग्रामा महिलारि दैदेननायजोंनो मन्त्रि एमएलए चिफ डिपुटि चिफ मिनिस्टार भिसिडिसि चेयारमेन टिएलसि चिफ चेयारमेन जानानै कौटि कौटि थाखा फैसा माइ दै मान सन्मान मर्यादा मर्यादा गासैखौबो बानायनायनि उनाव जुदि आं हाग्रामा महिलारि लिडारशिपा मोजां नङा होननानै बुङोब्ला दिनै रायजो आंखौ मानो ओजों नायगोन जेबो खहा जानांगौनि गैया जों बुंबायना रायजोआ दिनै हाग्रामा महिलारिखौ गसंथाबदों आं बेखौनो बुंदों आंखौ बुंनो नोंसोर सोंबायथ' दिनै हाग्रामा महिलारिनि गेजेरजोंनो आं मन्त्रि एमएलए चिफ डिपुटि चिफ मिनिस्टार एमएलए जानानै आं गासैखौबो मोनजोबनायनि उनाव दिनै आङो हाग्रामा महिलारिखौ गाज्रि हाग्रामा महिलारिनि लिडारशिपा गाज्रि होननानै बुङोब्ला दिनै रायजोआ निस्सय आंखौ फंसे खोथा बुंगोन हिन्दीआव बुङो गाद्दार नङा नङा हिन्दीआव बुङो गाद्दार एसामिसाव बुंगोन स्वार्थपर इंलिसाव बुंगोन मा होनना बुंगोन सेल्फिश एन्ड बिट्रे लिडार बिट्रे खालामग्रा लिडार आं रायजोआ बुंगोन ना बुङा नङा होमबा आं स्वार्थपर जानांगोन
आं बोरै गारनो हागोन आंखौ गासैखौबो समस्त 20 बोसोर दिनै आंखौ दिनै हाग्रामा महिलाया जुदि बानायबायब्ला आं एसेबां निष्ठुर आरो अहंकार ओरैबायदि गद्दार आं जानांगोन दिनै हाग्रामा महिलाखौ गारनोबा नङा नङा बेनिखायनो आं बुंदों दिनै हाग्रामा महिलारिनि गाज्रिनि समाव जों दङ रायजोआ दङ बिथांमोना साफा सानै लिडारा थांदों इउपिपिएल बिजेपि बहाबा बहाबा नाथाय रायजोआ हाजार हाजार हाग्रामा महिलाजों हाबफैदों बिनि मा नमुना कास्टम बिक्रम प्रहलाद बिथांमोना हाग्रामानि थाम्फै होग्रा नामा थाम्फै नङा होमबा आं बेखौ फेस्ला रावजोंनो बुंगोन बे सिरियास खोथा नङा होमबा नोंथांमोना बे मेसेजखौ डाइरेक्ट जोंहा मान गोनां रन्जित बसुमतारी सारनो हर बिथाङा थाम्फैखौ गियाब्ला बे माथाम थाम्फै मुस्रि सिङाव सोना लालाय नङा होमबा माथाम थाम्फैखौ मुस्रि सिङाव सोना लालाय बे उन्दुनो हागोन हाया नङा होमबा माथामल' थाम्फै कास्टम प्रहलाद बिक्रम बे माथाम थाम्फैखौ मुस्रि सिङाव सोना ला सानसे उन्दुनो हानाय नङा बियो हरसे उन्दुनो हानाय नङा सोना लालाय रन्जित सारा बे थाम्फै माथामखौ उन्दुनो हागोन हाया जाबाय थेंक इउ